জবাই দিব লাগে, আমি জবাই দিম, অকাম উত্তাপ করে দিম। আমার কুসাল বংশে জাগিছে ভূমিপত্র, আমি খিলন দিয়া আমার কোন ভূমি অধিকার কি বঞ্চিত হয়েছে। खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय। एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारदों केएसडिसि आफादा। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा इलेक्शन कमिशनारनो नमिनेशन पेपार गथायनाय समावहाय एफिडेभिटआव गावनि बिसिनि मुङाव थानाय माखासे सम्पथिफोरखौ उल्लेख खालामैनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि हेंथायै दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना आयेननि राहा लानायनि खोथा होदोंमोन। दा बिनि सोमोन्दैनो दावराव देख्रेब नार्जारिया माखासे बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै ला। बिनि प्रपार्टि दोनखोमानायखौ बिसिनि गोबां हा हु बेखौ बे श' खालामाखै, बे साप्रेस खालामदों, कनसिल खालामदों। बेयो इलिगेल, बियो बे पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि बे दसि बिदि खालाम मोना। नियमाव जेसेबां सम्पति दं बेहा बेखौ देखायजोबनांगौमोन। दा बे हिसाबै जोङो अलरेडि बिनि हानि जायनाखि रेकर्डफोर दा जों बेखौ नागिरना मोनजोब्बाय। दा खिन्थु बेखौ मोनब्लाबो जोङो कर्टआव केस होनांगौब्ला फर्मेल जानांगौ, बियो अफिसियेल जानांगौ। सार्कल अफिसनिफ्राय बिनि लेन्ड हल्डिं, बिनि जमाबन्दी बेखौ नांगौ। बेनिखायनो जोङो दाखालि थांखांबाय तामुलपुर आरो रङियाव जोङो सार्कल अफिसाव थांनानै बिनि जेसेबां हानि रेकर्ड जों बेखौ बिहैबाय। जि हाखौ बियो देखायाखै बे गावनि एफिडेभिटआव नमिनेशन पेपाराव जेब्ला साबमिट खालामो बे समाव बे एफिडेभिटआव देखायजोबनांगौ गाहा माबे हा दं। आरो जि हाखौ बियो देखायाखै, दोनखोमादों, बे हानि दाग नम्बर पाट्टा नम्बर जोंनाव दंजोबो। ओंखायनो बे हाखौनो लानानै जों दा दाखालि सार्कल अफिसाव थांबाय। सार्कल अफिसाव थांनानै जों बेनिफ्राय अफिसियेलि जों बिनि जमाबन्दी लेन्ड हल्डिं बेखौ जोङो दरखास्त लाना दोनबाय। दा जोङो बेखौ सप्ता खनसेयावनो जों मोनगोन। ओमफ्राय लोगोसे जोङो तामुलपुराव डिसिनाव थांबाय। बिनि जायनाखि नमिनेशन पेपार इनक्लुडिं एफिडेभिट, ओमफ्राय बिनि रिजाल्ट सिट, बिनि सार्टिफिकेट इलेक्टेड जानायनि, दा बेखौ जोङो बेयाव दरखास्त होबाय डिसिनाव। दा ओंखायनो जों बेखौ मोनब्लानो जों केसखौ हैगोन। दा बेनि थाखाय फुरा प्रिपेरेसन जाबाय जों दा। आरो जों केसखौ हैथारनांगोन। आरो केसखौ हैनो नागिरनाय खारना जाहैबाय जे अकल प्रमद बर'नि बाथ्राखौल' जों माने नङा, जोङो जोंनि समाजाव माने जोंनि गोथारथिखौ जों लाखिनांगोन। समाजा बिसिंखल जाहाथे जाया, थगायनाय, मिसा खोथा बुंनाय, रायजो राजाफोरखौ मिसा खोथा बुङै आन्दायहैनाय बे जाहाथे जाया। समाजा एथ' गोथार समाज, बे समाजा एथ' मोजां समाज जे जों रावखौ थगाया, गाज्रि खोथा बुङा। थगायब्ला, गाज्रि खोथा बुंब्ला समाजाव बिसार खालामो, समाजखौ फोसाबनानै लायो। दा हिसाबै जोंनि गेजेराव थगायनाय, मिसा खोथा बुंनाय, समाजखौ बिसिंखल खालामनाय बे जिउआव जों जाहोनो नाङा। दा प्रमद बर'आ बिदि खालामदों होननानै प्रमद बर'नि केसाव बे गोरलै नङा। दा जों प्रमद बर'खौ मोनबाय सुजुग, बेखौ जों साजा होनांगौ, थगायस्लाबो साजा होनांगौ। बे आरो बिनि बादैबो दस्राफ्राबो जाहाथे बे रोखोम खालामा। दा प्रमद बर'नि पार्टि पिपलल' नङा, सोरबा कंग्रेसनि जानो हागौ, सोरबा बिपिएफनि जानो हागौ, सोरबा बिजेपि जानो हागौ, सोरबा बे रोखोम खालामब्ला जाहाथे पानिशमेन्ट मोनो। आयेनाव जिथु दंखायो बे आयेन बादिनो जों दा बेखौ माबानो नागिरदों। केसनि गेजेरजों जों बिसार नागिरदों। जोङो साजाखौ होनांगोन। आरो प्रमद बर'नि जायनाखि मिसा खोथा बुंनाय, थगायनाय बे बांद्राय खाथारदों एखेबारे। जि जिनिसखौ बुंनाङा बेखौ बुंजोबदों बियो। जि जिनिसखौ खालामनाङा बेखौ एखे रायजो राजाखौ खालामनानै आन्दायहोदों। दा बिनि मेइन माने जेननायाबो एबार माने इलेक्सन जेननाय, बे जेननायाबो मोननै खारनाव जेनदों बियो। मोनसे जाहैबाय बिटिसिखौ दोनखोमानाय, बिटिसिआव जेबो गैया होनना बुंनो नागिरनाय, बिटिआर बिराद गिदिरथार होननो नागिरनाय, आरो बिटिआरखौ लानानै बिराद दल दामनाय, नङै खोथा बुंनानै दल दामनाय, बे मोनसे खारन। आरो मोनसे जाबाय मिसा खोथा बुंनाय, थगायनाय, रायजो राजाखौ सामफ्रामबो थगायबाय थानाय, बे मोनसे खारन। दा बे मोननै खारनाव जेनदों। ओंखायनो जों दिनै प्रमद बर'खौ जोङो माने केस होगोन, बेखौ जोङो थिग खालामबाय। बेखौ केस होनोब्ला पिपल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 नि रुल्स बादिबा केसखौ जोङो रिजाल्ट डिक्लेरेसननि 45 डेजनि गेजेराव होनांगौ। दाखालि 26 तारिखआव रिजाल्टआ ओंखारबाय। दा बे 45 डेजनि गेजेराव जों केसखौ होनांगौ। बिटिसिनि जेनाखि इलेक्सन रुल्स बेबादिब्ला आरो पिपल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 बेबादिब्ला, ओमफ्राय लोगोसे बे केसखौ हाइकर्टआ डिसप'ज खालामनो हायो उइदिन 6 मान्थ, 6 मासनि गेजेराव बे केसा जोबनांगौ। बे आयेनाव दंखायो। आरो लोगोसे केसाव जुदि जेनोब्ला प्रमद बर'आ
दा बेयाव जुदि बिसारा मोजां जानानै जेनोब्ला बेयाव बियो 6 month जेल जानायनि मोनसे प्रावधान दं आयेन दङ ओमफ्राय बे माने फाइन बेबो दङ दा गतिके रिजाल्टआ जेखि उनाव जाया माने बेखौ पानिशमेन्ट होनांगौ जों बेखौ लुबैदों आरो बे बांद्राय एखेबारे मिसा खोथा बुंयै फैनाय बिदि मानसिया साजा मोननांगौ मिसा खोथा बुंब्ला जे साजा मोनो जों बिनि शिक्षाखौ होनांगौ बेनि थाखाय जों दा फुल प्रिपेरेसन जानानै दा जों ओंखारदों आरो जों केसखौ होगोन डेफिनेटलि जों बे खैदिननि उनाव जों थांबावगोन बे लेखाखौ लायनो थाखाय जों दाखालि सार्केल अफिसारफोरा लेखाबाय जों माब्ला लायनांगौ बेखौ मोननायनि उनावनो जोङो बेखौ माने हाइकर्टआव थांगोन आरो इटिमेटलि जों उकिलजोंबो जालायखाबाय आरो जोंहा माने आइडियाबो एसे थाखाबाय 9 बोसोरनि हाखौ जों केस होनायनि आइडिया बेबो थाखाबाय बे केसा माने इलेक्सन पिटिसन जागोन बे केसा दस्रा केस नङा बियो बे इलेक्सन पिटिसन बे इलेक्सन पिटिसन बायदियै बे केसखौ होनाय जागोन दा जों एडभकेटखौ जों हमखाबाय मथा जों केसनि थाखाय रेडि रायजो राजाफ्रा जों आशीर्बाद होयो जाहाथे जों बेखौ रायजोफोरखौ खावलायहरो KDC जिंदाबाद KDC जिंदाबाद जोंहा जिंदाबाद दियाखौ जिंदाबाद एलो जिंदाबाद জীবন সিংহ জয় হোক আমাৰ জাতি মাটিৰ আইকনিক লিডাৰ জীবন সিংহ ডাঙৰীয়া লগতে ডিএল কোচ আমাৰ ডাঙৰীয়াৰ লগতে শান্তি শক্তিৰ সাক্ষৰ আমাক জীবন সিংহক মাতি আনে আৰু মাতি অনাৰ পিছতে আজিলৈকে এই আলোচনা সম্পূৰ্ণ হোৱা নাই দেখা গ'ল যে 3 বছৰ সময় উকলি গ'ল কিন্তু 3 বছৰ সময় উকলি যোৱাৰ পিছতেও আজিলৈকে এই শান্তি চক্ৰ সম্পূৰ্ণ হোৱা নাই কিয় হোৱা নাই সেইখিনি আমাৰ উত্তৰ লাগে কিন্তু আমাৰ দেখা যায় যে আমাৰ অসম চৰকাৰ আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ গাফিলতি এই গাফিলতি আমাৰ দীক্ষা জনাইছোঁ আমি গৰিহণা জনাইছোঁ যে আমাৰ এই ডিএল কোচ আৰু জীবন সিংহৰ যিখিনি আমাৰ দাবী যিখিনি আমাৰ পৃষ্ঠক আছিল পৃষ্ঠক এতিয়ালৈকে পূৰ্ণ হোৱা নাই দেখা যায় যে আমাৰ দীৰ্ঘদিন ধৰি আমাৰ জীবন সিংহ ডিএল কোচ এই এন্ধাৰত ৰাখি পেলাই আমাৰ এই ইমান নামে হাৰাশাস্তি কিয় দিব লগা হৈছে আমাৰ সেই হাৰাশাস্তিখিনি আমাৰ কুচাকুন জাতিগোষ্ঠীৰ কাৰণে খুব প্ৰকাশ কৰিছোঁ আমি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আমি ঘৃণা কৰিছোঁ আমি অসম চৰকাৰ আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি তীব্ৰভাৱে কৰিব পাৰিছোঁ যে আগন্তুক দিনত যদি আমাৰ জীবন সিংহ আৰু ডিএল কোচৰ যিখিনি আমাৰ লগত পৃষ্ঠক যিখিনি আমাৰ আলোচনা এইখিনি যদি এই কম একমাহৰ ভিতৰতে যদি আলোচনা যদি নহ'ব আহে তেতিয়াহ'লে আমি এই আগন্তুক বিধানসভা ইলেকশ্যনৰ আগতে আমি এই প্ৰত্যুত্তৰ দিবৰ কাৰণে আমি সাজু হৈছোঁ তাৰ কাৰণে আমি যদি আমাৰ অসমখন জ্বলাই দিব লাগে আমি জ্বলাই দিম অসম উত্তাপ কৰি দিম আমাৰ কুচাজমুচি জাগিছে আমাৰ যিহেতু আমি ভূমিপত্ৰ আমি খিলঞ্জীয়া আমাৰ পৰা ভূমি অধিকাৰ কিয় বঞ্চিত হৈছে আমি সেইখিনি কেতিয়াও আমি সহ্য নকৰোঁ কুচাজমুচি জাগিছে আমাৰ প্ৰাপ্য অধিকাৰৰ কাৰণে আমাৰ নিজৰ প্ৰাণৰ বিনিময় হ'লেও আমি সেইখিনি আদায় কৰিম কাৰণ আমাৰ দীৰ্ঘদিনীয়া সমস্যা দেখা যায় যে আমাৰ আজি 33 বছৰ ধৰি আন্দোলন কৰিছে জীবন সিংহ আৰু ডিএল কোচ ডাঙৰীয়া কিন্তু এই আন্দোলন মৰ্মে আজি 3 বছৰ আমাৰ উকলি গ'ল কিন্তু আলোচনা হোৱা নাই আমি অসম চৰকাৰক আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ যদি আমাৰ অনুৰোধ আমাৰ কাকতি মিনতি নুশুনে তেতিয়া আমি হাতত আমাৰ কি আমি সিদ্ধান্ত ল'ম আমাৰ যদি আমি স্থিতি আনি তেতিয়া আমাৰ অসমখন ভয়াৱহ হ'ব সেইকাৰণে জগৰীয়া হ'ব কেন্দ্ৰ চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰ সেইখিনি আমাৰ কেডিচি বোলে আমাৰ এইটো হকে নেই আমাৰ অসম চৰকাৰ কেন্দ্ৰ চৰকাৰ নাভাবে যেন আমি কুচাজমুচিৰ আমি হৰল বুলি ভাবি আমাৰ কাঠপুতলা আমাৰ বনাই আজি ৰাজনীতিভাৱে আমাৰ পঙ্গু কৰিছে এইখিনি আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ আমাৰ জীবন সিংহ আৰু ডিএল কোচৰ আমাৰ যিখিনি আমাৰ পৃষ্ঠক যিখিনি আমাৰ সমস্যা আমাক যদি সমাধান নকৰে তেতিয়াহ'লে আমি তাৰ প্ৰতিটো দিবৰ কাৰণে আমি সাজু আছো কেডিচি জিন্দাবাদ কেডিচি জিন্দাবাদ জীবন সিংহ জিন্দাবাদ ডিএল কোচ জিন্দাবাদ এলো জিন্দাবাদ জীবন সিংহ জয় হোক